खायसो नोंखौ नुबाय आगै गारि बन्द खायसो न'आव नुबाय लकडाउन खायसो नोंखौ नुबाय आगै गारि बन्द खायसो न'आव नुबाय भाइरास फैनाय खायसो टाउन बेरायनाया बन्द जाबाय लै आयौ साननि मोनानि थांनाय फैनाया बन्द जाबाय लकडाउन खायसो नोंखौ नुबाय आगै गारि बन्द खायसो न'आव नुबाय खान्दा खुन्दा जि गाननो मोना गामि ओनसोलाव दखना गानना बेरायाब्ला बेराय मोना गामि ओनसोलाव खान्दा खुन्दा जि गाननो मोना गामि ओनसोलाव दखना गानना बेरायाब्ला बेराय मोना गामि ओनसोलाव रां थामालाय मा जानो गारि दं मालाय बहा बेराय मोनो रां थामालाय मा जानो गारि दं मालाय बहा बेराय मोनो लकडाउन होदों आसाम गभर्नमेन्टआनो लकडाउन होदों इन्डियान गभर्नमेन्टआनो लकडाउन होदों आसाम गभर्नमेन्टआनो